बे समाव दं आङो सिलापथार दख'रानि सिङाव थानाय भगबान गामिनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव। बे गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंगा जिबाथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो, बे रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंफुंदों। दिनै फैयै फैयै दिनै जोबथि सान। बे जोबथि सानाव बे गेवलां गेलेग्रा फोथाराव हारिमु बादायलायनायजों लोगोसेनो बेहाय गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जों नुनो मोनदों। बेवहाय भलिबल गेलेनायजों लोगोसे बेहाय हिन्जावफोरनि बा आइजोफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय, हौवाफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय आरो काबादि बायदि बायदि बेहाय गेलेनाय, बे गेलेनायखौ जों नुनो मोनदों। दा बे समाव बे रंजालि बैसागु फोरबो आफादनि सासे दैदेनगिरि दं। आं बे दैदेनगिरिनिफ्राय मिथिनो नाजागोन जे दिनै फुंनिफ्राय माबायदि हाबाफारि जाखो आरो मैयानिफ्राय दिनैसिम हाबाफारिया माबायदि जानानै थांखो आं बिथांनिसिम मिथिनो नाजागोन। बे समाव बड' लाइभ 24 जानानै नोंथांखौ बरायना लाग्रोबाय। बे समाव मा फोरमायगोन? थारैनो साफ्रोमबो बड' लाइभ 24 नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरदों। सिलाफोथार दख'रा रंजालि बैसागु फोरबो आफादा दिनै साननैनि हाबाफारि लानानै 8 आरो 9 मे बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि सिलाफोथार हालामनि मोनफ्रोमबो बर' गामिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोनखौ जोङो हांख्रायदों, खावलायदों। जोङो बे साननैनि हाबाफारियाव गेलेनाय बादायलायनाय आयदाफारि लादों, हारिमुवारि बादायलायनाय आयदाफारिफोर लादों। बेबायदियैनो जोङो मैया 8 निफ्राय जोङो फुंनिफ्रायनो जोंनि गेलेनाय बादायलायनाय आयदाफोरखौ जोङो जेरैहाय काबादि गेलेनाय बादायलायनाय, बुलुर गेलेनाय बादायलायनाय आरो दिरुं बोनाय बादायलायनाय, बिदिनो बायदि बायदि बर'नि दोरोङारि गेलेनाय बादायलायनायफोरखौ जोङो गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो बादायलायनायखौ बैसागु आफादा खुंना होदों बा जोङो दैदेनदों। दा बे बेलायाव जोंनि सिमां बा थांखि नोजोरा बेल' जे जोंनि बर'फोरा गोदोनिफ्रायनो गेलेग्रा आरो जोंनियाव बर'फोरनियाव बे टेलेन्टआ दङ, जों जे गेलेनो हायो आरो जों जे गोजौ फारसे दावखोलांनो हायो, जों बेखौ नुबोबाय थादों। बेनिखायनो जोंनि लाइमोनफोर, जोंनि मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म बानायना होनानै बिथांमोनखौ दख'रानिफ्राय जिल्ला, जिल्लानिफ्राय स्टेट, स्टेटनिफ्राय नेसनेल लेभेलसिमबो जोङो गेलेहोनो हायो नामा, जों बिनि नोजोरजोंनो जों बिथांमोनखौ बैसागु बिदाय फोरबोनि गेजेरजों बे बादायलायनायफोरखौ लादों। दिनै आइजोफोराबो, जोंनि हिनजावसा बिथांमोनाबो, दिनै फरायसा फरायसुलि बिनानावमोनाबो दिनै काबादि गेलेदों गोसो होनानै। जोङो नुदों बिसिनि गेलेनायनि गेजेरजों बिसिनियाव कुवालिटि दङ, सासे सासे मोजां गेलेगिरि जानो हायो इयुनाव, जों बेफोरखौ नुदों। बेनि गेजेरजों जोङो जोंनि बर'नि दोरोङारि जिथुनाखि हारिमु, मोसानाय, मेथाइ खननाय, जोङो बेफोर मोनाबिलि समाव जि हारिमु बिलिफां, बिनि गेजेरजोंबो नुदों जोंनि लाइमोनफोरा स्टेट, नेसनेल बायदि बादायलायनायाव जेरै डान्स इण्डिया डान्स बायदिसिना बादायलायनायावबो जोंनिफ्रा बाहागो लानो हागोनखौ जों नुहुरदों। मानोना दिनै बर'नि मोसानायनि गेजेरजों जों नुदों बिथांमोननि एनार्जिखौ जों नुदों, बिथांमोनखौ गोजौआव थांनायखौ जोङो रोखायै नुदों जे जोंनि लाइमोनफोरा जे ओरैबायदि स्ट्रं, राफोद, माने खुनु गुबुन जाथिनि खम नङा, गुबुन हारिनि बादायलायनायाव खम नङा, जोङो बेखौ नुदों। ओंखायनो जों नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बिनानावमोनखौ जोङो साहस बारायनायनि, गोसोआव गावनि गोग्गानायनि आरो जोंनि लाजिनाय गिनायफोरखौ जोङो बिथांमोननिफ्राय खोमानो हानाय बायदियै बा बिथांमोनखौ साहस बारायहोनाय बायदियै जोङो बे प्लेटफर्मखौ जों बानायना होदों। दिनै जोंहा गंबेसे गामिनि बेहाय गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों? जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव 40थासो गामि दङ। बिनि गेजेराव खमसे खम बादायारिफोरा जोंना मोनफ्रोमबो आयदायावनो 30सो गामिनिफ्राय बाहागो लाफैदों। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर जासिदों। बिथांमोना जे जों खावलायनाय लेखायै बिथांमोना बाहागो लाफैनानै गेलेफैदों, जोङो बेवहाय खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोनाबो गोजोननाय मोनदों गेलेनानै। आरो बैसागुखौ ओरैबायदि जोंनि बर'फ्रा मोजां मोनो जे गोदोनिफ्रायनो फालिबोनाय, बेयाव समस्त बर' जाथिनि, बर'नि हारिमु, राव, थुनलाइ गासैबो हाबजोबनानै दं। आरो दिनै बेखौ खुंबै खुंबै बर'फ्रा मोनसे सम फैयो जे बिदाय होयो। थिग बेबायदिनो जोंबो सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै खुंगा 15थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ जोङो फालिदों। दिनैनि हारिमु बिलिफाङाव सोर देंखोगिरिखौ नोंथांमोना हांख्रायनानै लेंहरदों? जोङो दिनैनि मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव जोंनिनो बर'नि मुंदांखा देंखोगिरि मोनसोम बसुमतारी
मोनसोम बर' सरि मोनसोम बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों बिथाङा फैगासिनो दं आरो जोङो मोनानि 10 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि देंखोगिरि हांख्रायनानै लाबोजानाय देंखोगिरि मोनसोम बर' बिथांखौ जोङो जौस्राङाव थिखोगोन जोंनि रायजोफ्रा खोब एक्साइटेड बिथाङा सासे मोजां बर'नि देंखोगिरि बर'ल' नङा गुबुन गुबुन जाथिनिबो बिथाङा मेथाइ खननो हायो जोंहा बिथांनि सायाव फोथायनाय दङ बिथाङा जोंखौ जोंनि रायजोफोरनि गेजेराव फैनानै बिथाङा खोब मोजाङै जोंजों रंजाफैगोन जों बिथांखौ बेस्ट अफ लाक जासिहरदों साबायखर थाबाय मैयानिफ्राय खुंगा 15थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो सिलापथार दख'रानि बे फोरबोआ मैयानिफ्राय खुंनानै दिनै जोबथि सान बे जोबथि सानाव फुंनिफ्रायनो दिनै गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनाया सोलिबाय थादों दासिम सोलिगासिनो दङ आरो दिनै माखासे बादायलायनाय हाबाफारिबो दं होनना जों मिथिनो मोनदों बिहामजोफोरनि मोसानाय बादायलायनाय लोगोसेनो बेयाव सेंग्रा सिख्लानि मोसानाय बादायलायनाय बियो दानदिसेनि उनावनो जासिगोन दा बे समाव आङो सिलापथार ओनसोलनि सिङाव थानाय दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि बे भगबान गामिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय आङो खौरांगिरि बिनाराम बसुमतारी गोजोन्थों